खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फिन नुजाफैफिनबाय गोबावनि उनाव दा आङो दिनै गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों दा बे खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थिफोर थादोंब्ला बेफोरखौ आं निमाहा होगोन होननानै आसा थाबाय दा आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। आबादथिलि आं बुंनो थाङाखै बै आबादथिलिखौ जाय आबादथिलिया जोंनो होयो आदार बुजिगोन ना गेदेमा आंनि बाथ्राखौ बुंलांबाय गोबाङानो आंनिफ्राय साबसिनै गोथौसिनै जायाखै ना आबादा मोजां जों मोजां फिथाइ मोनाखै गेदेमा जों मोजां फिथाइ मोनाखै सोरबाया देरदोंल' लं सोरबाया खिलिनायनि उनावनो रानलांदों दाया नोंसोरनावसो थायो गेदेमा नोंसोरनावसो मानोना नोंसोरनो बेंगिरि नोंसोरनो आबादारि समाव मोजां हासार हायाब्ला होनो बोरै जागोन बेराल' होनानै बोरै जागोन नांगौखिनि दैखौ होनो हायाब्ला दाय दाहो नोंसोर उनाव बोथोरखौ मिथिंगाखौ गोग्गो समाजा जायो गंफ्रोम गोग्गो न'खरनिफ्रायसो गेदेमा नोंसोरनि न'खरानो सोमखोर समायना आबादथिलि गोजों जोलै दोनलां गेदेमा गोग्गो समाज गेरेमसा हारि दानो